हाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै जोंनि बारिनि फिथाइ आरो मैगंफोरखौ दिन्थिनो लादों। भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय जोंना लिसुआ गाहायावनो थायदों। बिफाङा एसे गाहायावनोखा। ओमफ्रायहाय सप्ता खनसेसो उनाव जानो हासिगोन। नैबेफोरनो फिथाइया। ओमफ्रायहाय बे लिसुआ बोसोरथाम जाबाय थायनाया। ओमफ्राय फिथाइयाबो बांद्राय खम नङा, थिगैनो दं आरो। नै बियो थाइजौ। थाइजौआबो देग्लायसो थाइजेनदों। ओमफ्राय बियो गाहायावनो थायदों। ओमफ्रायहाय लोगोफोर, नै बियो खान्थाल। बेबो देग्लायसो थायजेननाय। ओमफ्राय लोगोफोर, जों जोंनि आखाइजों गायनानै मोननाय फिथाइफोरखौ मोनजायोब्ला जोबोद गोजोननाय मोनो। बेखायनो नोंथांमोनहाबो जायखिजाया नोंसोर मोजां मोननाय फांसे बिफां गायनानै लादो। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना थाइबेंआ थायबाय। नैबेनो एसे गिदिर देरबाय। खाजि जानो हाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, थाइबेंखौ गायाखैब्ला गायनानै लादो। जोङो जायखिजाया मैगंखौनो गिबि गदाय गायोब्लाबो फिथाइ मोननो हायो। ओमफ्रायहाय नैबेनो भिन्दिया। मैयासो खानाय जादोंमोन। ओमफ्राय बियो साननैजोंनो देरो, साननैजोंनो खानो हानाय जायो। ओमफ्रायहाय नै सबाय बिमाया। ओमफ्राय लोगोफोर, फोरलाया नैबेनो। ओमफ्राय फार्स्ट टाइम थायनायखौहाय जाग्रोनाय जाबाय। नै बियो सेकेन्ड टाइम थायनाय। ओमफ्रायहाय आङो नैबे थेमा मोनसे सैनानै होदों फोरलानि बैसाङाव। बेखौ आङो हासार दखाननिफ्रायनो बायनानै लाबोदों। बेखौ सैनानै होयोबा माने फोरलायावहाय एम्फौआ सुआ। ओमफ्राय बेहाय एम्फौफोरा हाबनानै थायो आरो। ओमफ्रायहाय बे थेमानि बिस्कुट बायदिया बेरे मोदै बायदि मोदोमो। दा आंनि फार्स्टआवहाय फोरलाफ्रा एम्फौ सुजोबदोंमोन। दा आं बेखौ होनानै फोरलायाहाय एम्फौ सुआसै। ओमफ्राय नै बियो थाइबें। थाइबेंआ एसे गाहायावनो थायदों बियो। ओमफ्रायहाय नैबे सबाय बिमा। सबाय बिमायाबो जानो हाबाय। ओमफ्रायहाय एसे बुरजायैनो थायदों सबाय बिमाया। बेफोरनो लोगोफोर सबाय बिमाया।
नैबेयो मैथा बांगाल बिजौ खेबस'नानै होदों बेखौ, ओमफ्रायहाय बिराद मोजां रोदोमदों। ओमफ्रायहाय नैबेयो फाथोआबो मोजाङैनो जादों। नैबे सबाय बिमायाहाय गदाय गायनाय, ओमफ्रायहाय जांसि गैया नालाय बेखायनो जोङो दुरुंजोंनो बैसां बानायनानै लाबाय। नोंथांमोनहाबो जांसि गैयाबा दुरुंजोंनो बानायनो हागोन। ओमफ्रायहाय लोगोफोर, नोंथांमोनहाबो फांनैसो मैगं गदाय हिसाबै गायनानै लादो। बेनो आंनि नोंथांमोननिसिम फिसा खावलायनाय। ओमफ्रायहाय आङो आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।